बे समाव क'क्राझार नोगोरनि बाजै हटेलाव आदार जानो मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 1987 मायथाइयावनो गायसनजानाय बाजै हटेलाव आदार जानो मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय समखौ सोलाय-सोल' खालामनानै होनाय जाबाय। फैगौ 1 आगस्ट खालारनिफ्राय फुंनि 10:50 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 9:50 रिंगासिम मोननो हासिगोन। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्ट खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।